दा बेलासिनि उन्दैफोरनो अननाय आंनि गेदेरफोरनो खुलुमनाय गोसो गोरबो सिंनिफ्राय बावहरनाय जाबाय। गिबियावनो आं साबायखर बावबाय साहित्य एकाडेमि आरो बर' रेबग्रा जथुम बिथांमोना आंनो बे खाबुखौ होनायनि थाखाय। दा आं खन्थाइखौ फरायथिनो लाबाय। एक्रस्टिक खन्थाइयाव आङो बागुरुम्बाखौ लादों। एक्रस्टिक खन्थाइखौ गिबियाव बर' रावाव रन्जय ब्रह्म बिथाङा लिरजेनदोंमोन। बिनि उनाव आं फेसबुकाव फरायनो मोन्दोंमोन फुंबिलि नारजिहारिया होननायनिफ्राय। ओमफ्राय दा आं बिथांमोननिफ्राय एसे सोलोंबाय। दा आङो बागुरुम्बाखौ लाबाय। बागुरुम्बा खन्थाइखौ जागायजेनो सोदोबनि गिबि हांखोजों। बिबार बारिनि बाहां बिरहां सिखिरि दाउफोर बायदि आजोलि सिख्लाफोरा मोसायो रंजा बाजायै गोसो होसार होसार खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों उदां थिलियाव सोमखोर मिथिंगाजों गोरोबनानै रंगिना संगिना बायदि आगरनि दख'ना फास्रा गानै जोमै उनफिन फाफिन बायदेमलाय सिदिमलाय मिनिबाला बाला मुंदांखा बर'फोरनि मोसानाया मुलुग दरबाराव बरायो राजा फोरजा गेदेमा आलासि आफादसालियाव आगोमा मेहेरगोनां हारिमु गैया गुबुनहा जोंजों रुजुजाथाव। गोजोनथों। बे खन्थाइ। आं नैथि खन्थाइनि मुङा जादों नों फैगोन होननायखाय। नों फैगोन होननायखाय गोसो होसार होसार लामखाजोब्बाय आंहा पुस दाननि दोमैहां दुंहां सान्दुङाव थाब रानगौबा बिस्रा होयै होयै रेदें रेदें जोसा माइब्रा इसे माइमाखौबो इसे नोंनि मुं लायै लायै माइसा फाख्रि उग्निखालि पानिखालि खेरें बाख्रियाव दोनबाय खना फारफा अहंखालि खालखेथु राङि बाव दुलियाव दोनबाय बोसोरनि नों फैबोला मागोआव गांसे आर'नाइजों बरायनोसै लाजिस्लु मिनिस्लु जोंनि न'आव नों फैबोला माइब्रानि सौराय दाखा सिथाब्रोम सिथाव एन्थाब दुंब्रुद मोदोमफ्रु जोसानि लावदुम खला साफ्रि सिबिं नालेंखर गुर होदेर बेरे फुंजानि सुहाब बोथोराव दुंब्रुद साहाजों आबै आबौ आइ आफा आदा बाजै आयंजो आदै मादै फंबाय बिनानाव आदै बियानैमोनजों बाय बाहागि नसुंसे सेस्लानि खना फारसे गन्थंनि रोहो अर सायस्रा मोखां नायज्लाय बयबो रायज्लाय होनज्लाय जानोसै दमासिनि खेबसे स्राय नों फैगोन होननायखाय। गोजोन्थों।